रेगा प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय मोनसे गोदान भिडिअ'। नैबे गोदान भिडिअ'खौ दासिमबो फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायनो हागोन। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअ'खौ दासिमहालागै फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअ'नि गेजेरजों नायनो हागोन। नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि आपडेटनि पुजानि दख'ना, बेयो मोनसे बड' कमेडि शर्ट भिडिअ'। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअ'खौ फुलै नायाखैब्ला नैबे आंनि भिडिअ'नि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। नैबे भिडिअ' कास्ट महरै दङ अमित, बादुला, कबिता, अमा राजा आरो गोबां दं। नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअ'नि स्ट'रि आरो डिरेक्शनानो जादों अमित बर' आरो एडिटिंआनो जादों दशरथ बर'। लोगोफोर, नैबे भिडिअ'खौ बिथांमोना अलरेडि फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय आरो नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअ'खौ फुल नायाखै अब्ला बिथांमोननि रेगा प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअ'खौ नायनानै लाहैदो आरो नोंथांमोना दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअ'फोरखौ नोंथांमोननि गेजेराव थाब लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर, नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै अब्ला नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जाना लानो हागोन आरो नैबे भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आंनि चेनेलाव गोदान भिडिअ'नि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान भिडिअ'फोरनि आपडेट होनो दङ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानानै आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ'आ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ'नि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। नोंथांमोना आंनि भिडिअ'फोरखौ फुलै नायलाङा, नोंथांमोना ससेनिफ्रायनो स्किप खालामनानै थांफिनो। लोगोफोर, अन्नानै आंनि भिडिअ'फोरखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन गोदान भिडिअ'फोरखौ बबे चेनेलाव होयो।